Ish. Khoro pun dereng lay dong tadi na. Sampai. Nani, ketahu. Taka cingkli mata. Serni, thala bodong le. Ningni, ayo babu ni ne, taka cingkli malai. Pak susu. Ye nani ni ne. Yang menang cewek. Ye. Nih malah babu ni mentam-mentam. Angin borde bursa jabatai dahar. Mincibai. Hah? Mana fuku? Ke ang naku naik deng. Naku tu. Ra. Ning beko. Ayo, nih thaijo aji gidi gemen kaisor. Nih. Janusai ko hana nih Koreana. Segala san pideng. Na bir kumar. Ini jalai banyak. Bir kumar lagi. Mana? Hajuan ba? Oh, hajuan ni. Ayo, yang buku sana. Buku ni. Buku sana. Taruh dekat. Lalu, nah. Ini pun siap kan. Kalau tu. Siri naik. Parli dong mana ni bahasa? Napa lagi di dengan 400 taka kiji dengan? Mama 1 kg, ada kg bargamun. Sekali pun kena. Sekali je telam. Kalau ada yang cukup nak beri. Kamu saya bi. Nak cakap hal apa bina? Oh, nak cakap ada menjawab apa ni? Sigang ni ya. Sara. Kau tahu? Ay gede mana? Neng lai, bir kumar, kau tahu nongan nonga? Abu ini yang nusikin dengan nai deh, ebar. Abu ini video ko, lagi nana ya, angin video ko, nai ya, nih guys, seng nana ya, ayo, jimu jangka nih, video dong jauh kemana? Sob betia ke sana, betia bisa naman kan iko? Nabala betia. Nabala betia. Iko mwita jeng janse mwita. Empire history nang gom. How beau hai ada nih, daw bedor, alu jedau. Songgas naro oma dong bause. Wow. Umaro nih. Nih, Korea nih yoga sini, nih yaman bay. Iko fry ada, yang mwita jeng, mwita ya nih. Ompay oरै दाउ बेदराबो आं दै होना लाबाय बरियानो मोनबाय थाथोंसै ओमफ्रायनो जोंना स्पेसियेला बेसो अमा रुगारना लाखाबाय आरोना नै बरियानो अमा मेरा भाग दे itu दाउ बेदरा मोनग्रोबाय नै फार्स्ट 500 taka kg लांबाय लाना फैदों ओमफ्राय दा अमा एवनोसै मैथाया मा जानो गामलाखौसो होबाय माथो गेसादों दै आयौ नै मैथायाबो जासिगोनानो जासिगोन माबाखौ खानजासिगोन नाखौ खाथिख खोमालाय नै ना फिसाया होदो
गोथाव जागोनलै बेयो जानो आरामनो दालिजों गोथाव जागोन बारा एसेल' खालामजानाय नङा बेखौ ना एसे जुल दोननांगोनब्रा सुरुबनो मैथाया एसे खम जाबाय नामा एसे नांबावगोन माथो खालामबावनो अखानायखाय बाबाय खानो खोबफिननोसै एसे ओमफ्राय नै आं अमा एवनोसै नै मैथा ओंख्रिया जाबाय वाव मैथाजों ना फिसा एरलाय एसे ओमफ्राय नै अमा लोङोथ' फिसाफ्रा ओंखाम जाबाय पिपा लाजिलायदों ओमफ्राय गिदिरफ्रा नै इयाव नोंहालाय बोरमा बेदरखौ अमा हाब्रुजों लिरथेनानै अमा बेदरा मोनथ'वाखै संना दोनखादों ओमफ्राय नै बेखौ नारजिसो होबाय नारजिसो बरियानो एसे होस्रोदो आरो नै बेफोरो नारजि आरो नै अमाजों नारजिया मोनबाय जोंना बरियानो वाव ओंखाम जानोसै नै जोंहा सोरो ए नै जोंहा आदा लानिफ्राय खान्थाल लांसै जा गिदिरखा खान्थाला थांनो ओंखारबाय जोंहा जाखां लोंखां बरियानो फैलाव दुब्लियाव खोथिया फोजोब्बाय नै मालाय न'आव जा मोजां उन्दुबाय लानथंसो The next day. नै जोंहा अमा बेदर इयो मैया लाबोनायमोन आरो रुफ्रामना दोनदों ओमफ्राय सिब्रु आलुजों संनो नागिरदों ओरैजाय नै अमा बेदरखौ हरना लाबाय नै नै सिब्रुखौबो होना लाबाय मस्ला मस्लि गासैखौबो होना लाजोब्बाय आं बरियानो नै बेयो खारं बिबार बेखौ एवलायनोसैलाय बरियानो पियास दरसे एवना लाबाय आरोना आङो खारंआव होनो थाखाय नै ओमफ्रायो नै बेदराव होनाय एसे मा होनो सामब्राम गुफुर दं आरो नै बेखौनो होनोसै आङो ओरैजाय बेदराव बरियानो गोदौबाय दं नै मोनसिगोनानो ओमफ्राय नै खारं एवनो थाखाय पियासाबो खामबायानो नै बे मैयानो लाबोनायमोन आरो ओंखायनो एसे सेवहां बायदि नुदों प्लास्टिकआव खाथेना दोननायमोन ओमफ्राय नै दांहरनोसै हालदै संख्रि हरनोसै आङो खारंआव जि मोजां जग फिसायाव दोनदों आब'आ मोजाङै कुकुक बिसना साथ्रो सिङाव माबायदि गेलेदों नायलाय कुकुक बा थैगोनसो सिङावसो थाखाबाय मालाय बिसना सादरनि नै हाबफिनसै नानि कुकुक नानिया बोरो कुकुक नानि बोरो कुकुक बा